गोदोहाय दार्जिलिंआव थांबाय बायदि गल गलखौ फिदिंबाय। ओमफ्राय? हिनजावजोंनो फिदिंजाबाय थाब लानांबाय। Good morning from Tawang ना? थावां नामा? औ, थावां। औ, टावां। जों मैया साथामजों बेयावनो थाबाय। ओमफ्राय नै जोंनि रुम सिंनिफ्राय भिउखौ एसे देखायहरनोसै आङो। बैयावनो दं जोंना मनेस्ट्रिया, वर्ल्ड सेकेन्ड लार्जेस्ट मनेस्ट्रि, इण्डियानि लार्जेस्ट मनेस्ट्रि। जांग्लानि ओरै फैलाय, नैखौ फिदिंबा मा जायो? फिदिंबा नैबेखौ माबायदि फिदिङोना, नैबे बिदि बेखौ फिदिंनायनि खार'ना मा मिथिगौ नों? मिथिया? आंबो गोदोहाय भुटानाव थांनानै फिदिंबाय, दार्जिलिंआव फिदिंबाय, हिनजाव सिथाव लानांबाय। बेबायदि जाबाय, मा जायो मिथिबाय? माबा बुस्थु थालांबा खम्बल सिंगारदोंबा मा फारनाय मोनो? दे दे दे। नायबाय नालाय दा जेबो गैया बाहाय। खम्बल सिङाव नों मानिबो गलाङो, फैसा गलाङो। दा ओंखारलांनोसै। दिनै थांगोन डिसि अफिसाव। ओमफ्राय डिसि अफिसनिफ्राय, डिसि अफिसाव थांनायनि खार'ना जोङो माबायाव थांनो नागिरदों, बुमला पास, इण्डिया चाइना बर्डार। ओमफ्राय बेवहाय थांनोबा जोंहा पासनि माने गोनांथि दं। बेनिखायनो जोङो पासखौहाय माने खोनानाय बायदिबाथ' नैबे हटेलनि मालिकआ बुंनाय बायदिबा माने दा माने बाइकखौ एलाउ होआ होनदों आरो बाइकफोरखौ माने पार्सनेल बाइक, पार्सनेल कार बिदिखौ माने एलाउ खालामहरा होनदों आरोखि ना। ओमफ्राय दा बिनि थाखायनो जोङो डिसि अफिसाव रायज्लायनो थांगोन। जुदि जोङो बाइकखौहाय लानानै थांनो मोनोबासो थांनोसै, आरो थांनो हायाबा जोङो मादुरि लेकआव थांसै। थ' नायसै माबायदि साक्सेस जायो जोंनि साननायफ्रा। थ' नैबे फैलाव होनाबो सेना आरो माबा लावलायबायनो, दा सेन बानायहैनांगौ। नै टेन्टआव मानसिया मोनायाव उन्दुवा बियो, सनि हैनांगौ ना। एथ' बुस्थु लाबोदों। फैसा दं बेना। दा ओमफ्राय ब्रेकफास्टआ जोंना बेयावनो जासिगोन। मा मा खालामखौ अर्डारा ब्रेकफास्टआ फैलाव? रुथि सासेया मोनब्रै। ओमफ्राय? ओमफ्राय माबा मटर आलु। मटर आलु। सबजि। जाबाय दे। ओमफ्राय साहा। बरिया, रुटि जानोसै। मैया माने फुरि जानानै ओमफ्राय उदैया बिराद गेस जाबोजोबदों। ओमफ्राय फुंजानि साला दिनै दुगैबाय, साला दैया ग्रिजारा अन खालामनानै दोनबाबो जाया। बे ग्रिजारा खामानि गैया, दैयानो गुदुं जाया, दै गुसुजोंसो दुगैनांदों। रेडियानो जाबाय, दिनै बारा गरम जाखानाय नङा। गरम जाया, थान्दा जाया। अलमस्ट रेडि, पेकिं टेकिं जाखाजोब्बाय। नै फैलावाबो गाननानै थेनथ'गासिनोसो। माला थांगोन? टाइम पास। नेगासिनो आं। माला थांगोन, जायगा नायनो लुबैनाय हामथारला नामा? बेयावनो ओरै बारै होलाबायखायो। Experience. गारि बोयियावसो एसे थाबथ'यो। थ' आंनि रुम सिंनिफ्राय माने भिउखौ देखायहरनोसै आङो। बै बेलकनि दं बैयावहाय खामसालि, बे आंनि रुम सिंनिफ्राय जोङो टावां सिटिखौ नोंथांनो देखायहरनोसै। टावां सिटि गारि माबानि फैलावनि जांगिलानि जोंना बैयाव सिङाव दं मैया। ओमफ्राय जायगा थैयैनिनो बिसोरनिखौ बायहेरायावसो दोननांबाय आरो बैयाव क्रिकेट प्लेग्राउन्ड दं, बेखौ केपसार खालामनो हानो हायाखै केमेराया मिथिया, बाट ओइ आं नुहुरगासिनो। मैडम जी, चलिए, आइए आइए, जाना है, बहुत लेट हो गया। Yes, almost 9 o'clock. बेवहाय मा होनो माने बायदि स्न'फल गोलै जाहैदों। नैबे लामाया ना, बे लामाया हान्थुसिम जायो जाहैदों। माने स्न'फल बे बरफा हान्थुसिम जाफैयो बेवहाय डिसेम्बरसोआव, डिसेम्बर, जानुवारि, फेब्रुवारि बे दाथ'। ओमफ्राय नै बहुद मानसि माने बेरायनो फैयो, सिजोन जाहैबाय नालाय। दा हटेलफोरनि रेटफोराबो एसे दाम जानानै दं। जेब्ला नभेम्बरसोआव फैगोन एसे खमनि जानो हागौ खोमा ना, बेथ' उफाय गैया, थानांबाय। ओमफ्राय जों दाहायनिफ्राय जोङो बेखौ लानाया एसे मजबुरियावसो लानांदों, मानोना जोङो ILP pass बानायदोंमोन ना, बे हटेलनि मालिकासो जोंनो बानायनानै हरदों। ओमफ्राय बिनि थाखायनो जों उफाय गैया, गावनाव थानायबासो। गावनाव थायोबासो बानायना हरो बेबो, ओंखायनो थानांबाय, उफाय गैया। 2100 माने किं साइज बेडआ माने 2100 आरोखि, डिसकाउन्ट खालामनानै 2100 मोनदों जों साथामजों उन्दुग्राया। ओमफ्राय नैबे माबा भिक्टरमोननिया स्प्लिट बेड 1300 जाबाय, अरजाला जेबो नङा। ओमफ्राय सिक्किमाव जोङो सिक्किमाव थाहैनाया बेनिफ्राय एसे कस्टलिसिनमोन ना, माने आरो बेवहाय जों दा सिजोनबो जाहैबाय नालाय, बेनि थाखायनो एसे माने रेटआ एसे हाइ जानानै फैबाय। जेब्ला नैबे डिसेम्बरसोआव नोंथांमोना फैयोबा एसे माने कस्टलि जानो हागौ, मानोना नै एकदम दा सिजोन ना, सिजोननि थाखायनो माने जायगाखौनो मोनलायखाबावा। आरो जों अय' माने बुक खालामनो नागिरबाय, रुमानो फुरा बुक गोजा, माने मोननोनो नागिरा आरोखि, बेबायदि काहानि जानानै दं। माने सेकेन्ड वर्ल्ड लार्जेस्ट मनेस्ट्रि दिनै नोंथांनो देखायनो थांगासिनो, माने इण्डियानि नाम्बार 1 लार्जेस्ट मनेस्ट्रि। फुटबल स्टेडियाम। फुटबल नङाथ' बेयो क्रिकेटसो। अ फुटबलबो, फुटबल खाम क्रिकेट। टावां माने वार मेम'रियेल आरो मोनसे दंबावो, नोंथांखौ दिनै बहायबो लानानै थांबावगोन। भिउआ एकदम टावांनि सिटिखौबो एसे हागौमानि आं केपसार खालामगोन। सरि भाइ। आচ্ছা आচ্ছা जोंनि रुमाव हाबफैदोंमोन आरो गोरोन्थिजों हाबफ्लांदों। थ' फार्स्ट जोङो थांगोन डिसि अफिस, ओमफ्राय सेकेन्डआव थांगोन नैबे फैलाव भाइमोना जोंना सेना एसे लुज जानानै दं, बेखौ टाइट खालामहैगोन। माधब, आं बेखौ दा दिनैसिमबो मिथिया, नैबेखौ जे फिदिङो बेनि खार'ना मा? मंथ्र बेखौ फुरायनांगौ। मा बेयो मा? फिदिंबाय थानांगौ, गिदिंबाय गोसो थायोबा। जानाय जाफुङो नामा? माने दिनैनि दिना मोजां थाङो ना मा जाखो? बुद्धिस्टफोरनि माबागोनलै बियो। सोरबाफोर मिथियोबा अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर, आरो जायाखैब्ला अन्नानै निमाहा हो। देलाय बिदिबा जोङो ओंखारलांनोसै, ब्रेकफास्ट खालामसै, बेवहायनो रुटि जानोसै दिनै। दे बिदिबालाय लामायाव लोगो मोनलायसिगोन दे। टावां रटिया। टावां रुटि जोंना ए साला लाइन थांबावबायलै। ब्रेकफास्ट खालामनानै थांखानोसै। फाइनालि जोंबो नै फिट जाबाय, जाबायानो। जों थानाय हटेला नै बेनोमोन, बेयावनो थादोंमोन। ओमफ्राय हटेल मान्दाला निउ मार्केट होनो बे लकेसननि नाम, बेयावनो थादोंमोन। ओमफ्राय जों गासिबो दा नै बाइकआ रेडि। सेनफ्रा डिस्टार्ब दाजाहोथों। दा जाबाय जाबाय ना। भिक्टर, मा खालामदोंलाय? অলপ এৰি লাজো ন। दे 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 दे। ভাইটি কি কবা? আমি যাওঁ আৰু অৰুণাচল প্ৰদেশৰ ছাবস্ক্ৰাইবাৰা। Thank you, thank you. अ नै हटेल मेनेजार बियो, बाय बाय। पार्किं खालामबाय जों नै दा डिसि अफिसाव दंफैयो, माबानि टावांनि डिसि अफिसाव फैनायनि खार'ना बेनो, जोङो बुमला पासाव थांनो नागिरदों इन्डिया चाइना बर्डाराव। बेवहाय थारमाने जोंना प्रब्लेमा बेनो, जों बाइक लानानै बेवहाय थांनो लुगैदों। जुदि जों बाइक लानानै थांनो मोनगोन होनबासो जों बेवहाय थांगोन, आरो नङाबा जोङो थांला। बेवहाय जोङो माजुर लेक बिदिनो माबा माबियाव थांनोसै, वाटारफल माबा माबि दं वाटारफल। दा र' नायनोसै बेसेबां साक्सेस जायो जोंनि माबाया प्लेनिङा। बैयाव जाइन बुद्धा स्तुपा होनो बै स्टेचु, बेहाय थांनोसै सिगां, ओमफ्राय एक्सप्लर खालामहैगोनसै सिगां। नै अलमस्ट रेडि जाखालायबाय जोंहा लोगोफ्रा, दा आंल'सै नै। दे होमबा बेयावहाय लोगो मोनहैसिगोन। फाइनालि मोनफैबाय जोङो स्तुपा, बुद्ध स्तुपायावहाय स्टेचु। गारिखौ नैबेयावनो पार्क खालामसै। अ आसोलफ्रा मालाबानो सौफैनानै एकदम फट' सट' लागासिनो मालाय। गौतम बुद्ध एसे एक्सप्लर खालामहैनि बेवहाय र'। माबे हाबहैखांबाय सिङाव हाबहैला? फट'आ मोनसे जाबाय दा बेखौ खुलिनो। गरम मोनबाय Victor. Welcome to Jaintia Buddha Stupa statue. फैद'। औ सथ'माया बे सेनजों ना माने सायायाव माबा जायो, गुफुर जायो, ओमफ्राय बिदिनो सान्दुं जाबाथाय गोसोम जायो आंना सानग्लास बायदि। सफैबाय फाइनालि। स्तुपा, बुद्ध स्तुपा। फैलावखौसो होनदां नुहराखै फैलाव एक नाम्बार नुदों सानग्लासजों। धन्यबाद धन्यबाद। सान्दुं गोसाथार बिराद नांबाय मोखाङावथ' सासेथ' जाबाय ज' बिराद मोजां जाबाय बरिया जालिया। जेबेखौ दा मोनजाया बे खर' गैया। दे जाबाय दे थ' मोनसे अर्डार थाजाबाय खामानि दङ थांजोब्बाय। जिअ और जिनेद' बियो उपेन्द्र नाथनिसो स्लगान नङा होमबा? लिभ एन्ड लेट लिभ। हावरि राउन्ड मारि जागोन नामा? मारिला ओमफ्राय वार मेम'रियेलावहाय टावां वार मेम'रियेल दं होननायावहाय ओ भिक्टर अहाय खाथियावनो दा। थ' नैबेहाय एक्सप्लर खालामखांनायनि उनाव एबाराव थांसिगोन जोङो टावां वार मेम'रियेल बेवहाय एक्सप्लर खालामनोसै खाथियाव ओंखानो खय किल'मिटार 2 किल'मिटार 2 किल'मिटारसो जागोन। दे बिदिबा एसे फट' सट' लानोसै बेनि उनाव थांनोसैलाय। थ' नायखांबाय एक्सप्लर खालामखांबाय जोङो स्टुपा स्टेचु एक्सुवेलि गावसिनियाव स्टुपा होनो ओरैनोथ' स्टेचु बुद्ध स्टेचुआव टावांनियाव। ओमफ्राय दा थांनोसै जोङो गारि थारि बानायहैनोसै एसे फैलावनिया सेनखौनो दाबो बानायनो मोनाखै खनसे खनसेजोंनो माबा सेनानो बेना लुज जागासिनो दङ। दा मा जाखो दाहाय खालामहैनोसै हागौमानि जोङो बैयाव।